बे गरमाव मानसिनि महर मोनगोन ना मोनलाहाय आंलाय जेखियानो जादोला खुलुमबाय सनाफोरा आंनि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सय मासे फगवाननाय महर लानसनोबो दामगै ओमफ्राय ब्लगखौ फरायजोबसिनाय होलावनो जाबाय हानायबायदि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो दुगैस्रां लोबस्रां लगे लगे फैदों मानसिया ड्रेस गाननानै ओमफ्राय गोलोमफ्रुजोब्बाय आरोना गलायाव फैदों माने आङो सुजि दंखायो ओमफ्राय जोलैनि जातफ्रा सुजि जाया जालायबाय दिनै खालाव खासाव दादि दखानदाराबो दसे दसे गायब जालायोहाय गाबज्रिलायनांगौ जारलासो हरे कृष्ण मा जाबावगोन दिनैबो बाबावै थिं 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 खयथा जागोन समाया 8टा जाबाय आरोखि भगबान सान्दुंआ माला उरायानो मोनफैखो पात्ता मोनस्लाबलायासै आङो नै बेखौनो लानानै फैबाय आरो बेखौनो जानो दिमान दाख्लैमा रोनावबाय थानाय जानो जाहोखायाखै आङो गरमफ्राव मेगि मेगा गेस गासिनो दिनै रोनावथारबाय आरो उफाय गैया ओमफ्राय नै ओरै आंना मैयानि लानानै फैनाय आरोना मैयानो फुरा साफ साफाय खालामनानै आरो फोरानबावनानै स्र'नो नै मा होननांगौथाय बेखौ ना गोराननि आचार ना माथाय नाय पात्ता आरोना जायखिजाया रेडि जाबाय बुस्थुआ थेमायावल' हाबनांसिगौ जादोंबो आङो सामब्राम गुफुरखौ एकथा होबाय संख्रि एसे होबाय थावजों एसे आरामनो ओमफ्राय ओरैहाय नै एकदम सान्दुं थिं थिं नालाय एसे दिहुनस्रांदों आरोना आङो सफा थफा खेवनानैहाय सक मोदोमफ्रु जानानै दं एसे गोरान फोराननो आरोना आङो जोंख्लाबलायनाय एसे गान्दु गान्दाबो लामस्रांबाय गोलोमदै आयु थेमाया रेडि जाजोब्बाय नैहाय ना गोराननि थेमाया ग्रोब जागोन ना जायाथाय जायखिजाया फोरानलाबायबाय आङो साफा सुनानै थोबावाखै नों गाबनानै थाबाय नालाय आङो जेबो लाबोआखै आं दखानाव गाबनाय खोनाहैदों ना हो ओरैबायदि हब्रानानै गाबो दखानसिम खोनाहैबाय आङो आंथ' लाबोनो नागिरदोंमोन आङो ओमफ्राय आं आबौनो होफिनजोब्बाय आङो चक्लेट लाबोनो नागिरदोंमोन आं रागा जोंनानै होफिनदों मानोथो गाबनानै थानाय नोङो जा अख्रा गाबबाथाय गाबबाय हब्रानानै थायो आं नोंनो जाग्रासो लायदों जादो दे मा जालायखो नोंहालाय ओइ खानायाव मा क्लिप थेबनायखौलाय मानोथो बख'जोबखो दे जादो दे गुसु जाबाय बिमाया ओमफ्राय नै सिबाय नाइटि गोदान गांसे बावखौ स्राय गानलायबाय आरोना बे अनलाइनाव बिहरनायमोन होमबा एसे आखाइया बिदिबाथाय जि मजा आरोना गोदानथार मालाय आंहा गानखोमानो रोङा आरोना मिनिनानै थैगोन मोजांथार नै बारजा गोनांलाय सुथिकाफ्रा एकदम पियर बे अनलाइनावसो बिहरदोंमोन आरोना आङो गांनै गोदान आरो बेखौनो सोलाय गानबाय थानोसैलाय बे बोसोरावहाय ओमफ्राय मालाबा मखा मोनबाथाय गांसे स्लेब बायनानै लाबोनोसै आरो 2000निखौहाय बे रेलगेटनिखौहाय मोजांथार ओमफ्रायथ' जाय नायदों सिगांनि ब्लगखौ मिथिखासिगोन आङो खिथाखादोंमोन बे अबेबा मालफ्रा एकदम दाबसेयावसो थांगोन होननानैहाय थ' दा बेखौ पेकिं खालामनो जा खस्थ' मैया बिसालाव हाबनाया मिनिनानै थैगोन नैबे कार्टनखौ नुनानै बिनानै लाबाय आरोना आङो ओमफ्राय नैबे न'आवनो दंखायोमोन ओमफ्राय नैबेयाव थोस्लाबनाय नंला बुस्थुआलाय नैबेसो मजबुतसिनमोन आरोना नैबेहायबा बोरै जाबावगोनथाय आङो भगबानासो मिन्थिसिगोन खौनो जखा नायगासिनो आं ओरै जाया नै हे प्रभु बिदि जायो बुस्थुआ ओरै गसङै थानो मोनबालाय मोजां जाबायमोन गसंबाथाय नै लुबाव जाद्रायहैयो ओरैबायदि समस्या उफ मिलायनाय थेमाखौनो आङो जगार खालामनो हास्लाबासै नैबेहाय मोनसेया ग्रोब जागोन आरोखि ओमफ्राय नैबे मोनसेयानो बोरैबा जाबाय बिजों मिलायनायसो एसे बिसार खालामनांसिगोन नामाथाय आङो नैबेबाथ' ओमफ्राय नै बेलाय जागौमोन ओमफ्राय आरो बे मोनसे दंबावोना बे जानाय नंलालाय र' जेराव जायो बेयावनो लागावलाबायनोसै आङो खम समस्याहाय फोल्ला फोथाखौनो लानानै फैदों आरोना आङो बबे दखानावथ' नागिरबाय थानो होननानै अबेबा दखानाव बिहैबालाय मोनगौमोन बे थांबाय थानो बाबाय आंबो जि गरम बाबावै जेने थेनेल' पेकिं खालामसै आङो प्रभु रानजोबखाबाय थेमाफ्रा आंना बरियानो ओमफ्राय एसे खावबो जिरायनानै सोनो होननानै आखायाव लाबाय आङो ओमफ्राय ना गोरानाथ' जेबो टेनसन गैया बेथ' जेबो माने गोरान बुस्थु नालाय जेसेबांखि गोजान लाङा मानो नो टेनसन आरोना सामब्राम गुफुर एसे बानलु एसे होस्रोलायनाय मोदोमफ्रुलायनाय ओमफ्राय सान्दुंआव एसे बहनबावदोंमोन ना न' सिङाव सोनानै आरो बेखौ एसे सुग्लाय होनानैसो सोबाय आङो ओमफ्राय मेन टेनसना जाहैबाय नैबेसो आरोना आसारा माने
जिखियानो जादोला एसेबाबो बोरैबा थावफ्रा माबानो नागिरोना ओमफ्राय जि काटा सामुसजोंसो आङो जांख्रि सोबाय आरोना गोरान खालामना हरसै होननानै ओमफ्राय बे ब्लगखौ बानायनाया 6-7 दिनसो जाबाय खोमा बेनि उनावसो इडिट खालामबाय आङो एकदम जालाय जाखाय प्रब्लेमानो प्रब्लेम जिखियानो जादोला बानायबाय आङो ओमफ्राय बेथ' बक्सआवसो हाबनानै पार्सेल थांगोन नालाय दाथ' गरम बन्द बिमा फिसा साथामजोंबो जुदि जोङो पार्सेल हाबनानै सिङाव हाबनानै थांफानो हायोमोनबा न' टेनसनसैमोन आरोना दान्दिसे उनाव ओमफ्राय ओरै जाया ओरै मिनिनो ना गाबनो आरोना बेखौ होबाथाय नै मालाय लुमबावसो थालायलायो ओंखायनो बेखौ आं रागा जोंबाय ओमफ्राय आसार थेमा खालि खालामनानै मोनसे सुबाय आङो नै बेयावबा ग्रोब जागोन आरोना ओंखायनो बेखौनो सुबाय ओमफ्राय आं दाखालै मिनिनानै थैगोन आरोना नंगौना नङा होनलायनाय र' माथो खेवनोबो हाला खारं बिबारनि आसार बानायदोंमोन आरोना खारं खान्दाय होनो मानसिफोरा नायलाय गाबनो ना मिनिनो दिमानफ्रानो बिदि खालामनानै दोन बिदि मोनगोन ना मोना होनबाय ओइ दे बाजार गेजेराव लायबाय आङो 9 थफ्ला आरोना 9 थफ्लाखौ लाबोनानै बासिनानै सुनानै सना फोराननानै आसार बानायबाय ओमफ्राय आं ओमफ्राय दानाथ' गोसोखांलायबाय बियो मा होनो गाव खनसे मैथा आसार बानायनानै लांदोंमोन नालाय बेखौ गोसोखांबाय ओमफ्राय मिक्साराव एसे होना होनानै आं दोर खालामनानै ओमफ्राय दा नैबे आं माने दाउट जादोंमोन बुस्थुआ एसे थाबनो गाज्रि जागोन नामा होननानै ओमफ्य 10 दिनसोनि बारबायानो दां ओमफ्य जेबो जायाखैयानो बिराद मोजाङैनो दङ मा होनो भिनेगार एसे होनानै दोनदों आरो आं ओमफ्राय सान्दुङावथ' दाख्लै जि गोबाव दिहुनजानो मोनाखै अखा हानायखाय एखमबा दिहुनजानो मोनाखै ओमफ्राय आंबो जादों एकदम खारं बिबार नालाय गोखा खाथो आरो ओमफ्राय आसार होनाय भिनेगार ओमफ्राय सामब्राम गुफुर होनाय नालाय एसे मोजां आरोना आंबो फार्स्ट टाइमसो बानायदों जि सोंबाय आङो अबाय सोरखौबा बानायनाय नुदों नामा नोङो सोरखौबा लांनाय नुदों नामा बेसेबां लास्टिं जादों बेसेबां जोरदों माने आं मारैबा जाजानो गिदों नालाय ओमफ्राय सिबाय जायाखै आरोना दा गावनिसिम सौहैजासिमावसो मा जायो आं मिथिला जाबाय बियो दिनै सान्दुङाव आराम बेलथाय खालामनो मोनबाय आङो अलमस्ट जाबायानो नैबे बुस्थुखौहाय सोस्लायनो मोनबानो जाबाय थेमाया राननांगौ जाहैलायबाय ना दिना मिथिबा मैयानो बैखौनो सुनानै दोनगौमोन आंबो माथाफ्राबो बारा खामानि होला नालाय ब्रा दे ओमफ्राय नै बुख्रा खास्रोलायबाय आरोना कयेकथा गय दङ दाख्लै फैबा गावनो लाना फैनायमोन न'निफ्राय बेखौबो एसे खावफ्ले खालामनानै बिदाय होनोसै आङो मा नांबागौ होनबाय नालाय ओमफ्राय जेबो नांलालै जाबाय गय सुपारि बायना हरफा जाबाय दानाथ' गावबो मिथिगौ गय सुपारियाथ' बाजार गेजेरावसो लायनांगोन एसे खमनि नांगौबा नांला जाबाय ओमफ्राय आं गोसोखांबाय नै बे दंखायो आंबोथ' नांखाला आं खावनोसै मा नै आब'मोननि खावलायनानै बेखौनो खावफ्लेग्रोनोसै आं र' मुथासेथ' ओंखारगोन ना आरो माथोबाव ओंखारबाय नालाय माने ओंख्रि लायनायानो जेबो गैया आरोना बेनिफ्रायहाय खनसेनो फुङाव ओंखारलांनानै जाखिनि मेन हाबाफारि बेखौ मावनानै एफाजोंनो मैगं लाफानोसै सानदोंमोन जायासै बेनिफ्राय आरो खाथियाव जा मोनो बेखौनो लायबाय आरो फवासे राननानै फैबाय एसे दै गुदुंजों माबाना आख्लायनो आं आरो जाखां लोंखां सानसु सांख्रां बिमा फिसा सानैजों जोङो ओंखारबाय थफ्लाखौ लाबाय माने नै ग्रोब जाबाय ओमफ्राय टेपथ' गैया टेपखौबो लायग्रोनाय जायाखिसै दा टेपखौ बायनानै एफाजोंनो सिथाबला खालामसै आरो थांग्रोनोसै जोङो सिदा बिमा फिसा आरायथा जागुलायबाय मालाबानो सान्दुंआ दासिमबो रुया नायलाय मा ओंखारनो गोलोमदै रोसियानो राननो रोङा दासो मोखां सुनानै गस्ला गानदोंमोन रोसियानो राननो रोङा ओरै फै मा ओरै फै पस्ट अफिसावसो हैदोंमोन आङो माने ओमफ्राय पस्ट अफिसाव हैनाया मालाय पस्ट अफिसाव बिदिखौ लाङा जाहैदों आंबो होनफ्लांगारबायना आसार होननानै थावथ' गनायनि खुनु टारगेट गैया माबा गैखाथारामोन गखाथारनाय नङामोन होनाबा लांसिगौमोन खोमा ओमफ्राय आं नैबेयावसो लाबोनांबाय पार्सनेलावसो थांसै टमाट' थास्लाम जाबोजोब्बाय जोङो गरमाव 20 थाखानि आइसक्रिम लाबोनानै जाफैबाय दा बिदाया गस्ला गानाखै ओंखायनो ओंखारबोआखै जागासिनो दै लांफायाखै ख्लाब दै गांखाबायमोन जा
बेबो 40 थाखा ना 50 थाखानि दाम बारानियासो जा गोथावसिन क्रेब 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 बादाम थालायलायनाय बेबो बादाम दङ एसे गोजौआव खिन्थु सिङाव गैया 40 थाखानिसो गेजेर गेजेराव बादाम बादाम गरमाव हाथाया नांलायथारदों थांबाय जायखिजाया सोनाबा हरबाय आङो सानब्रै कि सानबा लागोन होनना बुंदों हौजि बिथां सेराव मोनहैसिगोन आरोना बेनिफ्रायहाय दाख्लै मोनसे कागज हरखांबाय आङो ओमफ्राय बेहायहाय बेहायबो सानब्रैजों मोनहैदोंमोन आरो आं दा बिसोर सानब्रै दामाबो लाथारो माथो अजन हिसाबसो आजां गाजांनो मिन्थिफेरामोन आं बिदि थफ्ला हरफेराखैमोन नालाय दामा उनाव बुखोबाय आयै बिदिसो सानबाय आङो उनाव रेडि लाखाबाय जेथिया हरनोसै दाम बाराबाबो होननानै हरबाय आरोना गावबो नोंसोर रादों होनबा दा हरजि होनदोंमोन होनफ्लादों ना मादोंमोनथाय ओमफ्राय आङो लाबोखाबाय आङो रेडि खालामखाबाय नाम लिरखाबाय होननानै हरबाय आरोना ओमफ्राय सोनाबना ब्लगखौबो दोनथ'नोसै आङो दिना दिनै बिदिनो थांलायबाय बोरैबा हबस्रावनो लाजाया हनै सान्दुंबो गैला माबो गैला हबस्राव बोथोरा मबाइलाबो केमेराया दुंखांलायबाय दसेनाफोर जायफोर आंनि बेखिनि गालाय गुजाय ब्लगखौ फरायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ सो माच